गिदिर गिदिर बाथ्रा बुंब्लानो बै मानसिया बिराद गियानि जागोन बेखौ दासानदे। जाय फिसानिख्रुइ फिसासिन बाथ्राखौ बुजिनो नाजायो बुजियो बैसोरसो आसोल नंगुबै ओंथियाव गियानि। नोंसोरनि रिप्लाइ होलायनायाबो जे ओरैबायदि रिप्लाइ खालामलायो नोंसोरो डाइरेक्ट आरो माने डाइरेक्ट गावो। मानिनांगोन नोंसोरनि टेलेन्टखौ। नोंसोर टेलेन्ट गैया नङा, टेलेन्ट दङ, सानैनावबो दङ टेलेन्ट। आच्छा, गोरोन्थिखौ सुद्रायलायनो थाखायनो मोनसे गोजोन थासारि लाबोनो थाखायनो मिट खालामनो नागिरदों। बेवहाय लोगो हमलायलायना बेवहाय बाथ्रा दान्थेलाय। पाब्लिकनि गेजेराव मानो नोंसोरो पार्सनेल भिडिअ खालामनानै बेबायदि दिन्थिबाय थानो लुगैखो? रावबो नायनो सुखुवाखिसै खिन्थु सरि आरो दै, निमाहा बियो आङो। जेरावखि अन खालामा, फेसबुक हक, वाट्सएप हक, इउटुब हक, नोंसोरनि बे नांलायलायनायखौनो नुगासिनो दं आरोना। बेखायनो आङो रिकुवेस्ट खालामो, बावगारदो। बेफोरबायदि फिसा फिसा बाथ्राखौ एरखांलायबाय थानो नांला। गावबागाव जायगायाव थानानै गावबागाव गोजोन खामानिखौ मावलां। बयनिबो मोजां लुबैयोब्ला, बयखौबो मोजां सानोब्ला, गावखौबो मोजां जाजानो लुगैयोब्ला, गावनिबो मोजां लुगैयोब्ला, सोरथो देखायनो लुगैयो गावखौ गुबुननि सिगाङाव गाज्रि होननानै? गाज्रि मानसियाबो आनखि गाज्रि होननानै देखायनानै लानो लुगैया, बुंनानै लानो लुगैया गावखौ, गावनि गोरोन्थिखौ। इभेन गाज्रि मानसिया मालायखौसो बांसिन गोरोन्थि नुबावो, मिथिबाय? जाय मानसिया गोरोन्थिना, गोरोन्थियाव थासोमबाय थायो, बै मानसियासो बांसिन गुबुनखौ गोरोन्थि नुयो। आरे मालायनि बिखुंनि जिनिरखौसो नुखागोनखाना, गावनि बिखुंनि जिनिरखौ बहा नुनो? आरो आयनायाव नायोब्लाबो सिगांनि महरखौ, गावनि महरखौ, सिगांनि महरखौल'सो नुयो, उननिखौ नुवा नङा? बेखायनो रिकुवेस्ट खालामो आङो, स्टप खालामदो बेफोरखौ गासिखौबो। मोजां नोंसोरो, गासिबो मोजाङानो, गाज्रि नङा। आरो फंसे खोथा, गासैबो मानसियानो गावनि गोसोनि साननायखौ जेरैखि जायाब्लाबो जाफुंहोनो थाखाय बाथ्रा बुङो दै, बाथ्रा रायज्लायो। दाख्लैसो थांलायबाय दिनि आगैनि भाइरेल, जेबो गाज्रियानो गैया बेवहाय। आरे उजिदोंब्ला देश सिबियारि जा, हादर सिबियारि जा, फार्स्ट अपसन। सेकेन्ड अपसन, नङाब्ला धोरोमगुरु जा, धोरोम फुजियारि जा। सोर लुगैयो गाज्रिखौ? रावबो गाज्रिखौ लुगैयाथ', मोजांखौसो लुगैयो। आरो लास्टलि बुंनो लुगैयो आङो, बेबायदि फिसा फिसा बाथ्राखौ लानानै नोंसोरो जुदि बेबायदि एरखांलायबाय थानानै भिडिअ बानायलायनानै पाब्लिकनि गेजेराव दिन्थिलायबाय थायोब्ला बेयो नोंसोरनि पार्सनेल लाइफआवनो साइड इफेक्ट खोख्लैगोन। बेखौ बुजिनानै लादो नोंसोरो आरामसेनो। आरो भाइरेलनि फारसे बुंनो लुबैयो आङो, भाइरेल जाय नायनो मोजां मोनो बिसोरनो भाइरेल खालामो।